মন্ত্রী সবাই যায় পাই থাক দিকে থাং দङ তাবুক পাই রিলাইসিনাय সাবধান বিশ্রাম आयं उयं थांनाय सिनिया दिसे न तयै ब्रंनो जों मुटु खलायै साबसा जों 1 मिनिट गायसना दिदो 1 मिनिट जों निरबता खालामो बाजिसो थोना बाजिसो थोना एकदम सडकलाई गइदा छ Aku ni bisa. Belakang. Ayo belakang. Dari sama citizen le long le. 23 तारिख साल हंगाय जों जतनो साइमानो जों दिनै एडिसि मानमानि साल अ सालनो रिक सावनो जों दिनै प्रत्येक जतनो हंकाहाम ताइ दिनै चिनि म सिमना ब्लक कमिटी बाय जुगाल रिजार्व তিনি 41 41তম ষষ্ঠ তফসিল দিবস म पालायलाय माने पान्डा म पान्डा फाइमा जागासिनो ब्लक प्रेसिडेंट निर्मल देव बर्मा वर्किंग प्रेसिडेंट अमित देव बर्मा TWF नि चिनी ब्लक प्रेसिडेंट गस्पेल हालाम ताई बिनि लबिसं ताई अरो चिनी डिस्ट्रिक्ट नि वाइस प्रेसिडेंट ताई चिनी अरो सब जोनाल नि चेयरमैन ताई जत्तो तिनी फाइनाय खाजानि ताखुकते बुकजोंनो बेलाय खाना हामबाय मारुओ जों जतनो तिनिनि अ सालनो बरम रिवै तामनि बागै जों तिनि अरो तिनि बाना तिसालाय हिमालय 1984 सालनि 23 तारिख आगस्ट तिनिना हाय सालनो केंद्र सरकार प्रयात प्रधानमंत्री इंदिरा गांधी भारतनि संविधान 49तम संशोधन खालायै त्रिपुरानि अर्थात उत्तर पूर्वांचलनि अर्थात इंडियानि प्रथम 6 शिड्यूल जे रूल जे आइन पालन पास खायमानि आइन पास खायनायनि सिगां चिनि गोबांमा चिनि नेतारक अजमारक गोबांमा बर'नो लांमार लांखा जों 6 शिड्यूल माने ओंखायनो मानिया 1967 सालनि सिमी एक नागारे 17 बছর चिनि त्रिपुरा हास्तेनि जत त्रिपुरा सारक आसुक ओ गणमुक्ति परिषद रखाय बर विरोधिता खालायपानो हायपानो चिनि त्रिपुरा सारक CPM पांखायतों कांग्रेस पांखायतों आजराव जतनो समर्थन खालायै शेष पर्यंत केंद्र सरकार ताई राज्य सरकार चाबकलायै भारतनि संविधान संशोधन खायै आ दिननो बिल पास तिनि हाय सालनो बिल पास खायनायनि बाध्य मांखा खाजानि ताखुकते बुकुकसं नर जतन साइमानो 6 शिड्यूल चालुं माने यागुलो फानो जों एरिया डिमार्केशन मान फानो ताबुकबो गोबांमा चिनि त्रिपुरा सारक 6 शिड्यूलनि फादार तंबायखौ बरंनो 6 शिड्यूलनि बिसिङाव तुबै 6 शिड्यूल राज्यनि मर्यादा मानानि बागै एवं भारतनि संविधानाव जे धारा दङ सेई धारानि मुताबिक जोंनो दाक्ति रिदि हिनैनो ताबुक चिनि आफ्रु समाचरण त्रिपुरा नगेन्द्र जमातिया हरिनाथ देव बर्मा ताई द्राव कुमारी आंसंहाय गोबांमा ताबर नेतारक गामि आमसाइनि अनेक चिनि इंटेलिजेंस जरा बयस्करक बरंनि चबा TSF त्रिपुरा सुंदरी नारी बाहिनी आजरानि जोंखा आजरानि सेकेंड स्टेपनि लीडर आबा हायखायै चबा खालायमानि आफ्रुजा नेतृत्व तिनि करिखा बरंनि फला शांति नि बागै जों कायतनि थानि बनि फला शांति काय तंथं ताबुक बुबाग्रानि नेतृत्वे चिनि महाराजा प्रदूत किशोर देव बर्मा बिनि जे कुबुय एवं बिनि जे एनार्जेटिक बिनि जे लीडरशिप एवं बो जे त्रिपुरासाना हामजागै त्रिपुरासाना थानसा खालायै ताबुक जे बुसखाङो जे सबाक्रा खायतं माने अ सबानि बिसिंथिबो जों आसा खालायो जों माननाय
তবে তিনি কখনো মা সানাই তিনি ত্রিপুরা হাসতেনি যত ত্রিপুরা সালু করং जों थानसामा तंनाय लगि मारिनाय साबतामो ख्लाय ख्लाय आबो कतरिया তিনি भारतनि स्वराष्ट्र मंत्री एवं भारतनि कतर कतर नि तामने बनो होम डिपार्टमेंट कतर कतर अफिसार তিনি बुबाग्राबाय आसुगै चुक्ति पयन मांखा ताबो कार्य करिनियाखो एवं ताकलाय नरक नुखना अ थानाय जुलाई मासनो उत्तर पूर्वांचलनि 10टा जिला परिषदनि जत लिडार्स गोरोंसा जागा थानसा खायै 6 शिड्यूलनि बिसिङाव 125 एमेन्डमेन्ट दाति दाति खाय चालु खायै डाइरेक्ट फंडिंग दत्त दफ्तर एडिसि याफानानि बागै वन प्लेटफर्म एकटा जागा तुमनानि बागै तिनि चिनि बुबाग्रा शिलं गुवाहाटी एवं दिल्लीओ जे थानसा खालायमान मानि आबो चिनि दाबि माना थांतेने बेलाय बेलाय खेनो सुबानाय एवं जों खाख्लायो चिनि पयतो दङ जोङो ताकलाय 2024 नि बिसिङाव कायसे बिराट चिनि दाबि मानाय बागै जों आसा खालायो किन्तु जों थानसामा दंनाय असं नंसिथं जतन हामबाय सरकार सुमु जे एदि साफान फासिंथै ताबो वातै नम्बर बाय नबाय थिने रन बागै नरम फासिंथै मुसासक सुबा मुरना आबाय ततं ताबु एडिसि नि यागो डिजास्टार मैनेजमेंट नि कोनो फान्ड करै हाइपानो जों जतटुकु सम्भव स्टेट गभर्नमेंट बायनो कोलैबरेटर माने कंग खायै जॉइन्टली विजिट खालायो एवं जों आरो हयतेनो जा माने सुबावो आबोनि परे जों जेखाने थांखा आ जागाव जों चिनि अफिसार तलां तलांगै जेखाने बान बायखा जेखाने हारवा कुआगै बरक थैखा आरो जत्त जागानो चिनि लिडार्स रक थांजाक चिनि इएम रक थांजाक चिनि सीएम रक थांजाक चिनि जत्त दिनि ब्लक बेरेमनि थेके सेंगिनाय ओ विलेज कमिटी थेके सेंगिनाय जत्त बेरेमनि ना जों अर्डार जाक एवं बुबाग्रा बिनि जत्त प्रोग्राम तंमानि दिल्ली शिलं एवं कालचाराल फेस्टिवल तंमानि आबोनि परे चिनि खुमुलंग कतर खाय बान्दा खायनाय मानि आबरनो जों बन्द खालायै जों अ जरा तंथंनानि जराया अ जरा रसामुं मुसामुंनो जत बन्द खालायै जे बरक जों जाल खालाय तंखा अरन्दी खालाय तंखा मासे माने यां तंखा आबो जत दिगनो खबर नाहारै जों ताबुक राज्य सरकारनो जों खबर पाठकै तंगा एवं एडिसिबो जा मान माने जे मानसाक जों सुबालाय दङ हामबाय।